guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनै आरोबाव खनसे आलासि जानो थांसै। आलासि जानो थांनो माने बे जोंना आब' सासेया हाबा जानोसैथ' बेनिहाय माने जाहोयो ना लिंहरै माने जाय माबा बिमादै जायो बा गामिनि मानसि सोरबा हाबा जाबा बिदिनो जाहोनाय मानाय जायोना हिनजाव गोदाननो थ' बिदिनो आब'नि हाबाथ' बेखौनो आयं मोनहा माने बे आब'ना मोनहा हजोंहाय गामिहाव माने ओंखाम जाहोगोन आरोथ' जोंखौबो बयखौबो जानो लिंहरदों आरो जोंबो जाहैफानोसै मोनजानाय जोंहा थांसै एबार जाहैनोसै दाउ बेदर अमा बेदर ना लाफा थ' जोंनि भिडिअखौ जोजासिम नायलांदो इन्टारेस्ट मोनोबा बुरजाथार होनबाय सिख्लाफोरा जोंना दामादामिथार फाइनालि सफैबाय एबार जोंहा न'आव थांनानै आथिं आखाइ सुनोसै आयौ आहा दिनैसो फैदोंहाय 2 hours later. फारसेथिंजाय साहा ओमफ्राय फारसेथिंहाय टमेट' अमा बेदर सासे आरो कारेन्ट फैबाय बा मा खालामदों नोङो हाइजें गोथाव नुखाबाय नै सुरुबगोन सुरुबनो थिनलाबायखायो गोथां गोब्रा आंहा खासुलि जानांगौ जाहैबाय आरोना मानसिफ्रा गोथांखौ होनबाय मा जिनिस बे जगा साइसथार कारेन्टजों फुदुंबानो जायो मेथाइखौनो फसायासै आङो आलासिनो बिदि मेथाइखौ होयो नामा सन्देसबो गैया होनदोंलै जेबो गैया आरो जायोहाय मा बुरै जाबा टाउननिफ्राय फैबाय गामियावसो सन्देस लाबोनांगौमोन ना फैसा होदों लाय आं लानोसै जगखौ आयौ नै मालाय आयंना बिबारा माथो बिबार बारबायलाय आयंनि बिबार बागान नङाबा ओइ हिनजाव गोदान नायनो फैदों फैद' हिनजाव गोदान हौवा नायनो फैदों ए ओइ जोंना आब'आ हिनजाव गोदाना संफोरहाय हाबा जागोन ना मामा हिनजाव गोदान नायनो फैदोंनो नै आलासिफोरा मालाय नैबेबो सासे आलासि नोङो बेल' जाया अमा गैला नोङो 2 hours later. आलासिफोरनो खामनाय दावदै जाहोदों बियो नाम थाबाय सबाय दाउ रदा खिथागोन आङो ओमफ्राय नै अमा बेदर टमेट' जाग्रा जेबो सिनायखाया गावखौ बैथिं फट दावदै एवनाय पापर अमा टमेट' ना ओमफ्राय मटर ओमफ्राय सबाय ओमफ्राय दाउ आं सबाय जाया नालाय दाउल' जाबाय मडेला आलदालायबो नङा मैयासो जाला जासिगोन खबर मानसि आं सोरखौ लानांगौ जेन'बा दे आइ औ दे नोंखौनो
मालाय नै बिसिना लखमी बिफामोनना आदैया देलायनानै थाबानो जायो भिडिअ थाबानो होनलायलायो मिथिबाय गैया देलाया फुं सोरांनिफ्राय खानायबो खानबावाखै ओइ नङा साइसखा ओरैनोबाबो मोजांखा बयबो बिखुनजो फोथायखायो मा होनखो मालाय बिस्सा सुन्दरिखा सुन्दरि दे खाना हरदो नोंनो नोंनि एभारग्रिन आखाइजों ओइ मुला जाना जाया मुला बेदर चाइनिस मुलानो गुफुरा दा दे खा माबा फु बेबो इथियाबो एसे गिदिर दं खोमा मोजां नागिरलाय मोजां गिदिर राजाया फुजोबायो राजाया माबा मालाय अमानो होयोसो बेना बे बाखिखौ जेबो मिथिया अमा मोनजाबानो जायो जोबो मुलाखौ न'आव जाया deh nोंसोर माखौ फसायो नैबे थान्दाखौ लानो नैबे थान्दाखौ लानो नाबो दाउजो लानो ayo साइज नायदो अबे दे आइ नों बायदि साइजखौ नायना हरदो नोङो माबो दाउजो दिखौ मोजां बैयो दे थांदो लायदो नोंसोर फसायनायखौ मालाय लावजों फसायखायो लावगा ha मोजां नुदों आयं नाथाय थख्रा मोदोमफुला जाबाय मेरला फुलि दंथ' नायै फुलि खालामदोंमोन ना जोंहा फुलि दङ नांगौबा मालाबा फनहर नांगोन थाइजेननायाव बिदि सोरबा जालांबाय लांनोनो गिसिगोनसो नोंसोरखौ जोंखौ आंखौथ' दालांथोंहाय आंनो खराद्राय आयु आंखौथ' गिसिगोन सनजोब्बाय हो सनजोब्बाय गासिबो आंनि सनजोब्बाय आइ फैबाय आं सेस दा थाफासै आंजों होमबालाय सोर लांनांगौ जाखो आंखौ नों बिमायानो बिदि होनबालाय अयनायखा One eternity later. थादो नोंस्रा आं मेरला मोजां मोजां फट' खेबना होयो आं मालाबाबो फट' मोजां मोनफेरा मैया बेनिखौ जा मोजां खेबबायना आंना गैया मिथिबाय आं दिनै